रायजो राजाफोरनिसिम जे दिनै जोङो भेरगावनि बे मोनसे जायगायाव जे दिनै बे प्रेस मिटखौ मानो लानाय जादों जे थांनाय 6 अक्ट'बर 2020 बे कालाराव जोङो भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव जोङो मोनसे आरटिआइ मारिदोंमोन एगेन्स्ट माबानि IAY न'नि एगेन्स्टआव जे रायजोफोरनि नारसिननायाव रायजोफोरनि गोबां कमप्लेन होनायखाय जोङो बे भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव जोङो बे आरटिआइखौ मारिनाय बाध्यता जादोंमोन। बेयाव दिनैसिम बिथांमोना जोंनो रेसपन्स होयैलाय जों दिनै एगेन बेयाव जोङो आपिल खालामदों। आपिल खालामनायनि उनाव मोनसे सम थायो आरटिआइ मोनसे एक्ट 2005 नि बेयाव मोनसे टाइम टेबल थायो। बे टाइम टेबलसिम बिथांमोना जुदि जोंनो तथ्यफोरखौ होआ अब्ला बेखौ जोङो स्टेट कमिसनाव लांगोन। स्टेट कमिसनाव लांनायनि उनाव बिथांमोना जेबो जुदि जोंनो तथ्यफोरखौ हरा बेयाव खनसे नङा खननैनि उनाव बिथांमोननि जाय पाब्लिक इनफरमेशन अफिसार बिथांनि दरमाहाया 10% दानजागोन आरो सेकेन्ड टाइम जुदि होआ बिदिनो पार्सेन्ट वाइसआव बिथांनि दरमाहाफ्रा दानजागोन। बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोना थाबैनो जोंनो तथ्यखौ हरगोन। तथ्यफोरखौ मोननायनि उनाव जोङो बेखौ सालिजारि खालामगोन। सालिजारि खालामनायनि उनाव जुदि इलिगेल जुदि मोनो जों बेखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट XBLT आ हाइकर्टआव जों बेखौ PIL होगोन पाब्लिक इन्ट्रेस्ट लिटिगेसन। बेनिखायनो जोङो दिनै जों आसा खालामदों जे बिथांमोना जोंनो थाबैनो होयो बे तथ्यफोरखौ। थांनाय अक्ट'बर दाननि थारिखखौ आं गोसोआव गैला जों रौतायाव जों आरटिआइ मारिदोंमोन बिथांमोना जोंनो हरबाय तथ्यखौ। बिनिफ्राय जोङो तदन्त खालामबाय ओरैबायदि बेयाव ओरैबायदि इलिगेल दङ बिथां अफिसार्स आरो BCDC चेयारमेन आरो पलिटिकेल मोनथाम ग्राउन्डआव ओरैबायदि इलिगेल बिथांमोना जाख्ल'दों जे ओरैबायदि माने फारसेनिफ्राय माने दुर्नितियानो दुर्निति जि खामानिया जेनेबा 5 लाखनि स्किम बे 5 लाखनि स्किमखौ बिथांमोना ओरैबायदि खालामदों जे 3000 थाखानिबो खामानि मावाखै बेबायदिबो दङ। बेनिखायनो जों बिथांमोनखौ ओरैबायदि साजा होगोन बिथांमोना जोंखौ सानदों जोंखौ जेबो रोङा आरो जोंखौ जेबो एक्सन लायाखै। जोंनि XBLT खौ ओरैबायदि नेग्लेक्ट खालामना दोनदोंमोन ओरैबायदि नेवसिनानै दोनदोंमोन जोंखौ खुनु हिसाबखौनो लायाखैमोन हाग्रामा महिलारिया बा BPF नि मानसिफोरा जाय बिथांमोना ब्लक लेभेलाव बा चेयारमेन मेम्बार बा अफिसार्सफोर बिथांमोना ओरैबायदि जाख्ल'दों माने मानसिनो थांना थानायाव इसेबां फैसानि प्रयोजन गैया जे बिथांमोना जे रायजोनि फैसाखौ मिसइउज खालामदों बेखौ जों माब्लाबाबो जों गनाया आरो जों माब्लाबाबो जों बेखौ कनसिडार होआ। बेनिखायनो जों इमिडियेट बेखौ जोङो हाइकर्टआव बेखौ PIL नङाबा जों बेखौ डाइरेक्ट पिटिसन खालामगोन। बे इमिडियेटनो बिथांमोना बेनि फिननायखौ थाबैनो मोनगोन। बेनिखायनो दिनै जों आसा खालामदों जे दिनै भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआ जेरै तथ्यफोरखौ बिदों बेखौ थाबैनो होगोन आरो जों दिनै एगेइनै MGNरेगा गोबां दुर्निति जादों होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनो कमप्लेन होनायलाय बा जोंनि सिगाङाव बुंफैबाय थानायलाय बेनिखायनो जोङो दिनै आरो एगेइनै जोङो मोनसे आरो बेखौ जों आरटिआइ मारिनो जों दिनै बाध्यता जाबावदों। दा आं बेखौनो जों नोंथांमोननि सिगाङाव आं फरायनानै होगोन जे माबाफोर थालांबावदोंबा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनाव आरो कमप्लेनखौ होफैबावनो हागोन। दिनै गोबां रायजो राजाफ्रा जोंनो हेफाजाब होदों जोंखौ कपारेसन होदों जोंखौ कपारेट खालामदों। दा नैबे भेरगावनि जिथुनिखि जों आरटिआइ मारिनाय बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै होनो नागिरदों। टु दा पाब्लिक इनफरमेशन अफिसार भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लक उदालगुरि subject checking information under RTI Act 2005 sir oblique madam kindly provide us the following details. Number 1 dong kindly provide us the list of MGNREGA schemes since 2010 to 20 of Vergami BCDC under Vergao Development Block. Number 1. Number 2 kindly provide us the list of MGNREGA schemes since 2015 to 20 of Panisali BCDC under Vergao Development Block. Number 2. Number 3 जाहैबाय kindly provide us the list of MGNREGA schemes since 2015 to 20 of Budura BCDC under Vergao Development Block. Number 4 दङ kindly provide us the list of MGNREGA schemes since 2015 to 20 of Hansra BCDC under Vergao Development Block. Number 5 last kindly provide us the list of beneficiaries of chin sheet along with complete address since 2010 to 20 under Vergao Development Block. मानो होनबा गोबां बेयाव थिं फैदोंमोन बे थिंफोरखौ जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा समानै इउटिलाइज जादोंना माबा डिस्ट्रिबिउसन जादोंना जायाखै बेखौ जोङो संदाननो थाखाय जोङो बेखौबो सोफानाय जादों। दिनै गोबां थिं फैयो
थिङाथ' बहुद ब्लेकमेल जादों आरो थिंफोरखौ माखासेखौ फाननानै जादों सोरबा खुन्दुं फानदों सोरबा चेयारमेनफ्रा सिलाइ मेसिन फानदों बेफोरो थन्न जों हिसाब लाजोबोन बिसोर सासेबो गवा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबां बिसि दं बिनि चेयारमेनफ्रा जों सासेबो बारग'वा गाबोन सप्ताहनि गेजेरावनो बिथांमोना बिनि फिननायखौ मोनगोन बेखौ जों दिनै खारासे खारा जों दिनै बेखौ जों दिनै बुंखाबाय स्पष्टयै बुंदों जुदि इलिगेल जादोंबा बिनि फिननायखौ दा बावैनो मोनगोन बेखौ दिनै जों स्पष्ट भाबै बुंदों आरोखि आरो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंबाय आरो नोंथांमोना माबाफोर सोंनो दंबा जोंनाव सोंनो हागोन आपिल जागोन आपिल जानायनि उनावबो हराबा बे स्टेट कमिसनाव थांसिगोन बे आरो दा जाहोना बेनो जादों जोङो आन्दाज खालामदों जे भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव गोबांथार दुर्निथि जानांगौ आरो बेनिखायनो बिथांमोना जोंखौ रेसपन्स होआखै दिनै खैराबारिया रेसपन्स होदों रौता कालाइगाव बेफोरो रेसपन्स होदों खिन्थु भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआ जोंखौ रेसपन्स होआखै बेनिखायनो जोङो दिनै आन्दाज खालामनो हायो जे भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव गोबांखिनि बेयाव जाख्ल'नाय दङ बेनिखायनो जों बेखौ जों मोजाङैनो जों संदानगोन आरो मोजां सोंथि दा ननाय सेरफांनि थाखाय जेनेबा जोंहा बिथिं जोङो सानैसो मानसि दङ बिथांमोनाबो आरटिआइ मारिदों बिथांमोना हयथ' आवगायनो हायाखै जानो हागौ जुदि थयथ'फोरखौ मोनोबा बिथांमोना जोंनो हरगोन होनना बुंदों जे दिनैसिम जोंनिसिम मोनफैयाखै बे थयथ'आ मोनफैबा जोंजोंनो जों जाबफानानै बेखौ जुदि इलिगेलबा जों बेखौबो जों पिटिसनाव सोगोन